आरे जोमै बिसोरो बे फैसाखौ लानानै गोबां सिमां नुदों। बिसोरो फिसाजोनो हरनो गोनां माखासे बुस्थुफोरखौ बायनो नागिरदों। नोंलाय मानोथो लुबैखो? बे खोथा होआब्लाथ' आं लुबैनाय नङामोन ना। आं मिथिलालै नोंसोरबा मा रायलायदोंमोन। आं दा माबा बुंगोन माबासो जालायलांगोन। ओरैनोबा हौवाफोरनि बुंनायफोरा गासैबो दाय गोनांल' जाखायो। हाय आं जेबो मिथिलालै। गावनि खुगाजों रोखा रोखा बुंनानै लादों मोननाय बेथनखौ सानैजों समान रानगोन होननानै। दा मोनखांनायनि उनाव बियो बायदि बायदि प्रब्लेम खिन्थिबाखि मा आं मानिगोन नामा? मोनै सिगाङावबा गोदै गोदै, दा फैसाखौ मोननानै मानो मोदोम मावखो बिनि, मानो गिखो बियो होनो? र' आं सिरि थाथ'नि साननैसो। होनो मोनथिना मोनथिया बियो? गाव जासिनानै होगोन ना होआ? गावनि खोथा होनाय बायदि गावनि खोथाखौ जबान लाखिगोन ना लाखिया नायनि आं साननैसो। बिहामजो सोरांस्रिया गावनि खुगाजों सिमान लानाय बायदि आंनो दख'नाखौ होफैमारो ना होफैमारा दै नायगोन आं। गाव बुंनाय खोथाखौ गोसोआव दङना गैया बियो नायनि। आं बुङाथ' रायखांनानै लाया आङो। साननैसो थाबावनि आङो। होफैनो रोङो ना रोङा बियो? बुंनायावथ' जा गोदै बुंदोंमोन 3,000 खिया दख'ना दामि मोजां होगोन होननानै। नायबावनि आं र' साननैसो सिरि थानि होफैनो रोङो ना रोङा र'। आयै, आफाया सोरांस्रिनि आखायाव फैसा होफैनायखौ नों नुदोंना? औ नुदोंथ'। आं खोनादोंबो खोमाजों 30,000 दङनो। बिदिब्ला नोंबो नुदों? औ, आफाया गावनि आखाइजों सोरांस्रिनि आखायाव केस टु केस फैसा होनायखौ नुदों आरो खोमाजोंबो खोनानो मोनदों बेयाव गासै 30,000 दङ होननानै। ए नोंबो मिथिलायो? ओमफ्राय मा सोरांस्रि बिहामजोआ नोंनि सिगाङाव बे फैसानि खोथाखौ लानानै माबाफोर बुंदों? जेबोथ' बुङाखै। ए आंखौसो नोंनि सिगाङाव माबाफोर बुंनाय नामा बे फैसाखौ लानानै? गैया गैया, जेबो बुङाखै। मानसिखौनो आं नुवाखैनो फैसाखौ मोननायनि उनाव। फैसाखौ मोननाय लोगो लोगो न' सिङाव जि हाबनानै दङ ओंखाराखैनो बियो। मा सानखो बे फैसाखौ माजोंखौ खावनानैसो लाजानो गिखो ना माखो ना मा सानखो? फैसाखौ लानानैफ्रायथ' दाबो ओंखाराखैनो बे न' सिंनिफ्राय। मोनसे खोथायै, सोरांस्रिया जेब्ला फार्स्ट अफिस थांदोंना बै समाव बियो आंनि सिगाङाव बुंनानै लादोंमोन गावनि मोननाय बेथनखौ 50% आंनोबो होगोन होननानै। मा जाखो आयै? माखौ सोंखि हाबखो? नों मा बुंदोंमोन खनसे बुंफिनलाय? औ आयै, सोरांस्रिया सानसे गावनि खुगाजोंनो बुंदोंमोन मोननाय बेथनखौ 50-50 सानैजों राननानै लागोन होननानै। नाथाय दा फैसा मोननायाथ' सानथामसोआनो जाबाय, जेबो खबरखौनो होआखै माथो बियो। मा जाखो आयै? नोंनि सिगाङावबो बिदि बुंनानै लादों बियो? औ बुंदोंमोनथ'। दा आंथ' बेखौनो आसा खालामनानै दङ। नोंनि सिगाङावबो बिदि बुंनानै लादोंब्ला आंखौबोथ' बुंदों बियो। मा होनखो? नोंखौबो बुंदों? बिदिब्ला सोरांस्रिया बे गाव मोननाय बेथनखौ नोंनोबो 50% होगोन होननानै बुंदों ना माथो आयै? नङा, बे बुंनानै लादों मा आंनि फार्स्ट मोननाय बेथनजों आयै आं नोंनो दामि दख'ना गांसे होगोन होननानै। बेखौनो आंबो नेनानै दङ दख'नाखौ होयो ना होआ होननानै। मा? नोंनि सिगाङावबो बिदि बुंनानै लादों? औ बुंदों। आं नेनानैसो दङथ', गोसोआव दङ आङो। आं थाङा, बुंहैया, आं बियाबो। गाव खोथा होनाय बायदि बे गावनि खोथाखौ जबान लाखिनो रोङा रोङा बेखौसो नायनि आं। आयै, सोरांस्रिया नोंनोबो खोथा होदोंब्ला आंनोबो खोथा होदों। बिदिब्ला बियो जों सानैखौ थगायनानैसो दोनदों, होआ बियो। बिदिब्ला एसे साननांगौ बाथ्रा जाबाय। बिहामजो, नोंबो सिरि थाथ', आंबो सिरि थानि। नायनि साननैसो, नेथ'बावनि। जागोन दे आयै। रोनजों आंजों जुलि जानानै सानसे सानै थाङै थाङै बेसेबांबा दिन जालांबाय। नाथाय दाबोसिम रोनजों आंजों सासे गथ'नि मोखांखौनो नुनो मोनाखै। दाबोसिम आं रोननो सासेबो गथ'नि मोखां दिन्थियैखायनो जानांगौ रोना बेफोरखौ लानानैनो आंखौ सैया सैया एरा एरा खालामबाय थायो नामा? हाबा जाखांनानैलाय जों बेसेथो बिदि उदां उदां थानो? हाबा जाखांनानै गथ' गथाय खाङाब्ला बेबायदिनो जायो नांलाय खमलाय। बेसेथो उदां उदां थाबावनो? उनाव खांब्लाबो बे खांगासे, दा खांब्लाबो खांगासे। बेनिखायनो आङो दिनै रोनजों बे गथ' खांनायनि खोथाखौनो रायलायनोसै। ओरैनोब्लाबोथ' आंनि न'खरनिफ्रायथ' सम्पति हरखागोनानो।
थाखा फैसाखौब्लाबोथ' एसे हरखागोनानो। बे आंनि मामा मोना थाखा फैसा एसे हरनायजोंनो आंनि गथ'नि नांगौखिनि बायनो गोनां आरो बे गथ' जोनोम जानाय समाव जेसेबांखिनि थाखा फैसा नांगौ, मुलि जानाय, डक्टरनो दिन्थिनाय, बेफोर थाखाखौनोथ' आं बाहायनो हागोन। आं थाबैनो सासे गथ'नि बिमा जानो हास्थायनोसै आरो रोननो जोबनो गैयै खुसि होनोसै। इसा हा? रोन। इसा, आइया फन हराखै? रोन, आंनि बिमाया फन हरोब्ला आं रायलायगोन ना आरो नोंसोरनोबो खोनासंहोगोन ना आङो। हा मानोथो एथ'ग्राब हाखु दाखु जानानै दङ? मानोथो खालि फनखौल' नेनानै दङ? मानो? बा मासे गोरा गोरालै नोंनि खोथाया इसा। मा बिमाया सम्पति हरगोनखायनो नोंनि दुगियाबो लेबेलाबो बारा जानो हमबाय नामा? हारे, नों मानो उल्था बुंलायखो? नोंसोरनोथ' बुंनानै दोनखादों माथो फन हरोब्ला खोनासङो होननानै। आं गोसोआव दङ ना। फन हराखै मानोथो बारे बारे सोंफैबाय थाखो? थोद जाम्बि, मोनथिनो लुबैदोंब्रा बिखुनजोआ मा हरो। मा हरनांगौ? हरगोन आरो बे आलना फालें। मा होनखो? आलना फालें? नों बोरै मिन्थिखो आलना फालें हरगोन होननानै? मा आलना आरो फालेंल' हरगोननो, बे जेबो हरा? ओइ, आं जेबो मिथिया बेफोरखौ, बुंदोंसो आङो। मा हरो मा हरा? सोरबाखि हरगोनखौ खोन्था हरगोन नामा? बेखौ नांगौ नामा, बेखौ नांगौ नामा होननानै सोङै हरगोन नामा? हरगोन आरो, नेनानैल' थाना। नोंसोरनो खालि सम्पतिल'सो नांगौ दा? मोनगोन, नेनानैल' था। रोन, आं मोनसे खोथा सानदों। नोंलाय मा साननायखो? बुंदो। रोन, नों बिफा जानो लुबैयाखै? मा? इसा, नों दिनै मा खोथा बुंदों? औ रोन, आं बिमा जानो लुबैबाय। जों हाबा जानाया बेसे गोबाव जाखो? बेबायदिनो थाबाय थानोसै नामा? बिमा बिफा जाला होमबा? इसा, आं दे बिफा जागोन बे खोथाखौ आं बारा सानहराखैमोन साननायालाय। नाथाय नों दिनै बुंना होनाय लोगो लोगो मानोबा आं जोबोद बिफा जाना नायनो लुबैबाय। रोन, मामा मोनाबोथ' सम्पति हरखासिगोन, एसेब्लाबोथ' थाखा फैसा हरखागोन। बेनिखायनो आं सानबाय मा, जोंबो सासे आलासि लाबोनाया मोजां जासिगोन नामा? थारमाने जों सानैनि अननायनि नेरसोन सासे गथ'। इसा, औ, बिनिखायनो आङो आइनो फन हरनि दे। आइया मा बुंहरो? हारे, जों फिसानिसो खोथा रायलायबाय थादों। आइनियालाय मानोथो फन हरनो नागिरखो? शिट, सिरि था नों, आंसो रायलायहरगोन। हेलौ, आइयै। औ, जाबायसो। इसायालाय? मा आइफोर फिसाजोखौल' नागिरो, बिजामादैजों रायलाया? बिदि नङा, माने सानफ्रोमबो फिसाजोआसो हरनानै फार्स्ट रायलायग्रोयो नालाय, बेनिखायनो फिसाजोखौ बोरैबा थाबनो सोंफ्लांबाय। आच्छा दे जाबायसो, मा खबर? नै आइयै, इसाया मानि थारला गोसोआनो। मा सम्पति हरगोन, मा बायनानै हरगोन मिथिनो लुबैनायानो जाथारला। आंखौ फन खालामनो होगासिनो। बिनिखायनो दे नोंनि गोसोआनो सन्तुष्ट जाथोंसै होननानै सोंहरनाय जाबाय आरो ना। आंलाय माला बिदि बुंखो दे? गावहानो हाथारला बे मोनथिनो लुबैनाया। गावहासो हरनानै आंखौसो खाथायबावलायदों। ओइ, सिरि थाब्ला नोङो। देलाय आइयै, मा हरगोन? नै जाबायसो। बारा थाखा फैसा गैयाहाय जाबायसो, बारा दामि हरनो हाला। डाइनिं टेबोल, बिसना, आलना, सुपार सिट, गद्रेज बेफोरखौनो बायनोसै आरो एसे फैसा हरनोसै। दे जाबाय दे आइयै, बिदिब्ला दोननोसै दे। नै इसाया खोनानानै जोबोद खुसि जाबाय। हाब्रोन, मा आखल जाखो बे नोंनि? मा महिमा खिन्थिखो नों? आं माब्लाथो नोंनियाव सोङा। आइया मा हरगोन आं माब्ला मोनथिनो हांखुर जाखो? मानो बिदि फन खालामनानै मानो आंनि मिसा मिसि खोथा बुंखो नों? गाव मोनथिनो लुबैनाया हायाखै, आंखौसो मानो बरनाम होखो? नै जाम्बि, मानोथो रागा जोंदों? नोंनो मा हरगोन मिथिगौ? आलना, फालें, गद्रेज, सुपार सिट आरो बायदि हरगोन मिथिगौ? डाइनिं टेबोलबो हरगोन आरो फैसाबो हरगोन, मिथिबाय? आलना, फालें, डाइनिं टेबोल, सुपार सिट, गद्रेज बेफोरथ' न'आवनो दंखाजोबखायो माथो। बेफोरखौलाय मानो नांगौ? न'आवलाय जों सानैल'सो, रावबोआनो गैखाया माथो। बिसनायानो बिसना गंथाम गंब्रै दङ आरो डाइनिं टेबोलाबो गंनै गाहाम दङ
आरो गद्रेजफोराबो दंखाजोबखायो अब्ला जोंनो बेखौ मानो नांबावगौ थोद जाम्बि नाङा जायो नामा थाखानाय बुस्थुफोरखौलाय मानोथो नांबावगौ र' आइनाव दानो फन खालामनानै बादा हरनि आं बेफोरखौ जेबो नाङा होननानै